फिश बिरानि लोगोफोर दायो नै लोगोफोर खख्लिंजों नाजों मोनबाय आरोना नै जा लाथा लाथा जाबाय खख्लिंखौ सायनोसै दानिया हेल' फ्रेन्ड्स फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आंनि भिडिअ'आव एन्ड दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बिराद गोबावजों खनसे आसा खालाम नोंथांमोना नायलांगोन स' दायो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै दिनै मा सङो नायलांदो नोंथांमोना बेदर खुन्जानि पक'रा बानायसै दुन्दिया सामब्राम बानलु होबाय एन्ड बाहाय दङ मैया गावनाय ना लोगोफोर दायो बेखौ खख्लिंजों जागोन आरोना खख्लिङा नैबाय दं नै बे बारिनि मालिकआ जोंनो होफैदोंमोन मैयाहाय नै खख्लिङा जा मोजां राजोबनाय खख्लिंजों नाजों जानोसै आरोना दायो बेखौ लगायनोसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बे जाहैबाय नास्राय आरोना फिसिनानै दोननाय नै दै गारदोंमोन नालाय नोंथांमोना दिन्थिनोसै एसे ओमफ्राय नैबे जाहैबाय मागुर आरोना गिदिर मागुर मोनबोनाय बेखौबो फिसिनानै दोनदों फार्स्टनिया जोबजोब्बाय आरोना जाजोब्बाय सेकेन्ड बार दा जाजोब्बाय फार्स्टनिखौ पक'रा early morning पक'रा जायो जोंना जाग्लुंगासिनो दङ जाबावनांगौ आहा औस जाग्लुंनो लुबैखायो दा सनिया Baba sini ma banegon. पक'रा बिरानि Ayo mai disnu kawai. भाई आज पक'रा बिरानि बनाने वाली है गाइस Walah, pokoknya aku जाखांबाय बिनि उनाव मा बानाय खोन्था बावदों पक'रा बिरानि नङा नाजों ना बिरानि ना बिरानि जानो नागिरदों लोगोफोर दिनै बाबा बानायगोन आरोना ना बिरानिखौ बिरानि ओमफ्राय आं संसै खख्लिं ना गावलेब जालायदों सासे जानाया सानैबो जानाया ओमफ्राय गावलेब होबाय गावलेब जालायखायो मा गावलेब बेलाय ज' बिहु बे गाग्लेब जागलायदों जानाया खोमायानो मावजोबखायो बेना नोंहालाय मावा जाबा नायलाय उनाव खाफाल दाखुवा मावजोबो ओइ नायखा जानालाय ख्राब होनगोलायो फार्स्टआव नै संगासिनो दङ मोसा बुन्दिया गाहा मोसा बुन्दा आं मावजोबो होनदासो बेखौ सायनोसै दानिया दिनै खाफो दाहाय खानो थिनदों दानिया नै खख्लिंखौ सायखांबाय नै नै जोंना फेरसा मा संगोनथाय गावसो जानोसै बोरमानि गस्ला गानलायलायनानै होनोसै आरोना संनाया जिंगालालानो
사 먹었습니다. दायो नै लोगोफोर सबाय बिमा भाजा एवनोसै आरोना नै माबानो नागिरदों खख्लिंखौ जों नै माखासे मिक्साराव होबाय ओमफ्राय माखासे गथायै होगोन आरोना ओंख्रि नांबाय जा मोजां गोदौगासिनो फारसेथिं सबाय बिमा 어이, 놀란 거야? दायो नै लोगोफोर खख्लिंजों नाजों मोनबाय आरोना नै जा लाथा लाथा जाबाय दायो सबाय बिमा भाजाया मोनबाय आरोना नै 비라니, 피스 비라니 피스. 너희 비슷하다. फिस बिरानि लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम फिस बिरानि जानोसै नै मोनजोब्बाय
เท่า लोगोफोरनि हिटास फैनानै रिल्स लानो नागिरदों ओंखायनो ओंखामखौ थाब थाब जानानै जों सानैजों थांग्रोबाय आरो ना बाबाजों आंजों ओमफ्राय बिस्रा जागासिनो दायो